लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि SBF YouTube चेनेलाव बरायहरनाय जाबाय दिनै जोङो माने सनदरपारानियाव फांसनाव थांनो नागिरगासिनो दं नै जोंना लोगोफ्रा नै दङ जोंना जाहैबाय 8टा PM आव फैदों जोङो 8टा PM आवनो फैदों जों लोगोफोर दै थांगासिनो दं ओमफ्राय फट'सो फैदों रितु रामा रितु रिबाखौ जोङो लोगो हमनो थागोन आरो सोर बे लोगो हमनो हायाबाबो नोंसोरनो लाइभ सम खोन्थागोन जों खोन्थागोन दसे समाव जों नोंथांमोननो सहैयाव सहैनाय जाबाय नै जों टट'जोंसो फैदों नै जोंना दङ केसाव आदै हेल' हाय आरो जोंना जों तुरुन दङ आदै हेल' आरो जोंना ड्राइभार दं ड्राइभारा जाबाय जोङो मानसिया ओरैनो नामासो निग्रा बे लोगो नङा आरो ओरैसो जोंनि नाम दोनलायनाय आरोना ओरैनो फुरा लाइटजों नै लोगोफोर नायदो नै लामानिफ्रायबो लाइटजों ITI कलेजनिफ्रायनो लामानिफ्रायनो लाइटजों नै ITI लांगोनानिफ्रायनो नै जाबाय नै नुहैदों सिङाव प्रग्राम जानाया देखायलांदो जों लासै लासैनो प्रग्राम जानाया नै हाबदो दे पार्किंआव हाबबाय जोङो नै गारि दोनसै डेन्जार बिहिर नै गारि कि गारि पुरा गारि कि गारि गासै गारिजों दाम खमनि गारि गैया जोंनि बायदि BMW थार दङ बलेर दं स्करपिय दं खिन्थु जोंनि बायदि दाम खमनि गारि गैया आरो पुरा ओरै दंजोबो ओरै दङ ओरै दङ बलेर पिकआप दङ पुरा जों टट'जोंसो फैदों खिन्थु नै जों टट'जों फैनाय नै बा बरिया दा नै जों मोनफैबाय थारमाने माबायाव मोनफैबाय जोङो प्लेस जायगायाव मोनफैबाय जोङो दावलिगुरियाव नै वेलकाम टु दावलिगुरि सनदरपारा हेल' वेलकाम डेन्जार नै जोङो फैबाय जों बे अन दा स्पटआव मोनफैबाय लोगोफोर नोंथांबो नोंसिनो देखायगोन आं जोबजासे देखायलांगोन देखायलांगोन जोंना नै बुन्दुआ आरो नै ओरै लोगोफोर आङो अन दा स्पटआव गाखोफैनो हाबाय दा नै खुद एसे खस्थ' मस्थ'नि गेजेरजों आरो पाब्लिकफ्रा बिराद दङ माने आङो बे अन दा स्पटआवनो गाखोफैनो मोनबाय आरो नोंथांमोन खोन्थाना लागोन आं एसे नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय रितु रिबानि गान खननायखौ नोंथांमोननो खोन्थाना लागोन लाइभआवनो नोंथांमोननो खोन्थाना होनो हागोन खोन्थाना लागोन आं नोंथांमोननो दा नै बिथांखौ नेगासिनो पाब्लिकफ्रा बिराद आराम जिरायलायनानै नेगासिनो आरो नायग्राफ्रा नै नायबाय थादों नोंथांमोननो आं खोन्थालांबाय थागोन बिथाङा दाबो फैथ'वाखै स्टेजआव बिराद गरम जाबाय नै बिराद नै गासिबो ओरै गासिबो सारिया पाब्लिकफोर नायदो नै पुरा भिर रितु रिबाखौ नायनो थाखाय बिराद भिर आरो नै आं अन दा स्पटआवनो दंफैयो बेहाय एसे बे गासिबो ओरै नायगासिनो दं ओरै बे फैगोन दा नुथ'वाखै मिथिबाय दा नैबे अन दा स्पट ओरै पुरा नायगासिनो पाब्लिकफ्रा गासिबो मिथिबाय नायनो एक्साइटेड जाजोब्बाय ओरै दंजोबो गासिबो आरो नोरै जाहैबाय ओरै फारसेथिं पाब्लिकफोर मिथिबाय ओरै गासिबो पाब्लिकफोर गन्दगल मोनसे गरम जाबाय रिबाखौ नायनो थाखाय गरम जाजोब्बाय पाब्लिकफोर पुरा पाब्लिकफ्रा पुरा पाब्लिकफ्रा बिराद एक्साइटेड जाजोब्बाय नै नायदो पुरा जेरैथिंबो भिर एकदम प्रशासनानो हायाखै नायदो नै पुरा ओरै बारा गासिनि सेरगिनि दङ प्रशासननि मानसि बिसोर बारा गासिनि दं बायदि
गथ'फोर आरो बिसोरबो बारा हायाखै बिराद एक्साइटेड जाखाजोबनाय जोंनि आसामाव रितु बिबारखौ नायनो थाखाय बिराद एक्साइटेड मानसिफ्रा माने टेकनिकेल प्रब्लेम जादोंमोन आरो बेनि थाखाय एसे माबादोंमोन आरो लेट जादों बेनि थाखाय माबाबाय बिराद एक्साइटेड जाजोब्बाय दिनै फालिफोरखौ बा बिर बा साइड साइड जेरावबो गासिबो फालिफ्रा बिथाङा नै स्टेजाव गाखोबाय दा नायदो नै बेनो नैबे कट गाननायानो गोसोआवनो बिथाङा मुंदांखा बेंटलनियाव आर'जनि थाखाय गुडराय गौतम गसाइ आरो गोबां जोंनि बर'नि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि बिथांमोनाबो दंबाय थायो जोंनि नसुंसे खाथिनि अरुणाचलनि एके जिल्लानि गाबनि सासे मुंदांखा रोजाबगिरि जानानै जों ज' रंजालायनो होननानै बेनिफ्राय जागायजेननायनिफ्राय जों जोबजासे
Thank you.
बिथ'रिबाया थांबाय दा ओंखारलांबाय स्टेजनिफ्राय दा बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार खालामना होबानो जाबाय हाजासे मानि गोजोन्थों।